हेलो गाइस वेलकम टू द चैनल आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ आरो मोजाङैनो थाबाय थागोन होननानै दा नै जोङो बेरायहैनो नागिरदों नेशनेल पार्क आरोना रायमनायाव नेशनेल पार्कआव थांनो नागिरदों दा ओमफ्राय लोगोफ्रा सानैया आंखौ बेरायनो नेगासिनो दं ओमफ्राय नै आं थांगासिनो आरोना साइकेल सालायै सालायैनो अबस्था खाराब जाजोबखाबाय दा बिदिबाथ' स्टार्ट खालामसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जायगाया जोंनिफ्राय बारा गोजान जाया बिदिनो 6-8 किल'मिटारसो जागोन थांगासिनो जोङो ओमफ्राय दा नै जों थांगासिनो दङ आरो लामाजों लामाया नै ओरै मिथिंगाफुरिजोंसो फैनांबाय मिथिंगाफुरि हाबग्राया नैबेजोंनो ओमफ्राय नै बेयावनो पिकनिक स्पटआ गाहायावनो ओमफ्राय जों दा बेजों थांसिगोन लामाजों हरैबो थांजायोमोन सराइबिलजोंबो ओमफ्राय बेजों फैबाय जोङो दा सिंजोंहाय बेजों डाइरेक्ट जायो नालाय जोंना लामाया जों फैबाय दा थांगासिनो र' दा नोंनाव इन्टारभिउ मोननैसो इन्टारभिउ सोंगोन दा हायाबा बेखौ मानजिबाय मिन्थिबाय गाथ'नानै गारबोगोन बेखौ नेशनेल पार्क ना मा बेयावनो गारहरखागोन नेशनेल पार्क kadang pakai celana apa? Ayo nih oंखार मारदों nih. Godan. दासो फैदोंमोन बियो बाराथि नङा जायगाया एसे डेन्जारसो जल्दि सालायाबा हेल' होनदो र' एसेबो होना हेल' लोगोफोर वेलकाम चेनेल टु माय गाइस आरो खालाय नोंना इन्ट्र'आ बां उइलु गामि मोनफैबाय दा नै गामि मोनफैबाय अमृतपुर गामि होनो बेखौ नायदो अमृतपुर गामिया माबायदि दुब्लि बारि एकदम नै बे फेकुवा दै बेसेबांबा गुवार बे अखा बार थायो बेनि दैया मिथिबाय वाव फेकुवा दै फेकुवा ड्रन सारांजों लोगो नांनानै दा नै रायमना मोनफैबाय आरोना आर्मि केम्प मोनफैबाय नै नै मोननोसैनो सालायगासिनो बेसे गोजान माबा 10 किल'मिटार सौहै थानोसै दा लकेसना सालायनाय बायदि हायोबा ओमफ्राय नै जोंना गारबोजोब्बाय आं जाखाया आरो दा साइकेल सालायनायाव आसलसो मोनसै थांगासिनो दा नै आखाइगोन भिउखौ नायबानो फाग्ला जागोन आरो लामायाव हिटल' नुखायो लामाखौ नायलांबाय थादो माबायदि नुयो नायनोसै लामाया स्लिमखा एकदम जेबो गैया फैबानो जाबाय लोगोफोर एफाराव हाग्रा सिङावबो न' दङ बा हाग्रायावनो न' दङ थैखागोन बाब गया थामामलै ओरैनो दंजोबो नै बर' नङा खोमालै जायगाया बर' नङाथ' सब गासिबो आदिबासि बिदि माबा दैलामसो मोनफैबाय जोङो जायगाखौनो मिथिला जोबा नालाय नै मालाय फट' लानो नागिरदों गोलोमजोबखाबाय हाला वे फैदो इयो नै खाजा लाना फैखाबाय मा मोनो नायनि र' बे बालाबारि थाबायलागासिनो जोङो दा
ओरै नायनो ओरैसो दावखोगासिनो जोङो नै साहा गोग्लैयो बेयो साहा दावखोगासिनो जोङो दैबो गैया जायगाया दैया थाखाया एक्सुवेलि बेना रानफिनखायो अखा हादै बादिसो बोहैयो बेजों दैया बे अखा हादैयासो ज' जानानै फैयो बेजों बे पारमानेन्ट दै बोहैग्रा गैया गोजौआव दं खोमा नुहैथायाना ओमफ्राय बोहैलाबायल' आरोना एसे एनै बिदिनो अखा हाबाल' बोहैयो बेजों हर मर गिदिर जायो जानाया दैया मेंजोब्बाय नै मोसौ दङ बेहाय बा मोसौआ नै दैयानो गैया आरो बे दैखौनो लोंनांगौ बिसोर उफाय गैया आद्रानो मोसौआ बेखौनो लोङो दैया मोसौफ्रा नै ओरैहाय बेसोराफोर बिराद दै गाङो बियो वा बिदा टावार नाङि जायगायाव आन्दायलाबायनो लुगैदों बिसोरो मोसाबावलाय आफा मोनदों अन्थाइ बारियाव थाबायनानै मालाबा माल फाग्लासो मालाबा र' अमा लाबोनानै साराय लाबोनानै साफा लाबोजोबनानै ओरैबायदि जानांगौना र' आयौ मा फिथाइ बिलाय मा फिथाइ बियो जानायलाय होद जाजायो नामा बे मा फिथाइ बियो मा नारें थां माथों आयौ बिलाइआबो फिथाइ दङ ओमफ्राय मोख्राबो जायानदां जानो नङानदां फिथाइ गोजा आरो बे गासिबोनो ओमफ्राय नै जोङो फैयै फैनानै न'ना मा जाखोथाय माबा बुस्थु मोनफैबाय न' ओनदां र' न' बायदि मोनबाय आरो ना मन्दिरलायबावसोगोन हनै थांनायनि र' मा जाखो बैलाय हनै माबा बांखार दंलायलायो बांखार दंलायो बांखार आर्मि केम्पसो आर्मि केम्पसो खोमालै थांनि र' खाथियाव नै आर्मि केम्प मोनफैबाय जोङो बाहाय सिङावहाय फैनानै हा जोङो बर्डार मोनफैलायबायमोन नै फैनानै ओमफ्राय सोंजालायबाय दै बिनानै लोंसै दा जों बाहायनो आर्मि केम्प बर्डार खाजा गोलैजोबलायबाय आंनासो नै ओमफ्राय जोंना फैनानै SSB केम्प मोनफैबाय SSB केम्प मोनफैनानै दै बिनालायनानै लोंबोबाय जोङो बेहाय बायदिसिना एसे रायलायलाबायनो बेनाव एसे सोंदो माबा होनामोन लागायजावसो जों बारलाङोबा थांसा मोनाखै दा बारलांसै जागौ नङा नोंहालाय होजागौमोन एसे मोनो बर्डारखौनो फैबायमोन जोङो ना बर्डारखौनो फैबायमोन जोङो SSB केम्प दंलायलायो बाहाय बर्डार माने बेनिफ्राय बारलां मोनखालागोनदां बेनिफ्रायनो दा थांसै होनखाबायबा बारलां होखालाबा थांबानो लागायजावसोमोन जों दावखोलांबावबा मावजाबायमोन आरो ना हाबैग्रोनाय जादों जों डाइरेक्ट नङाबाथ' थांबाय फैबाय दादागिरि दै सिलिंनांगौ नामा दैलायनानै दुगानो बेस्राबो ओजों मानि मा जादों दैयानो लाबोनानैसो लोंफैयो ओमफ्राय दै मोना आरोना बे जायगायावहाय गावसिनाबो दैया लाबोखानायसो हजोंनिफ्रायसो लाबोयो नामाथाय मिन्थिया बबेनिफ्राय लाबोयो माबायावसो दोनलायलायनाय नुदों आङो माबायाव टेंकियाव दोनो टेंकियाव दोनदों ने टेंकियाव दोनलायलायनायसो दैयानो ओमफ्राय गैला जों थांथारनो मोनासै जोब्बाय ओमफ्राय बहायनो थाथ'बाय नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनसिगोन जोबथ'बाय बेयावनो आफाया माबा होनो
आंलाय मा होनबावनो बेनोसै ए नोंलाय मा होनो खालामदो ओमफ्राय नोंलाय ए बेखौसो होनदों साबसक्राइब औ थुदो अल सेलेक्ट होदो जाबाय माथो बुसिजोब लाइक होदो नङाबा जिजोबगोन माथो